नोंनि सेराव नोंखौ खुलुम फैदों आफा नोंनि सेराव जिउखौ गथायनो जों बयजों लोगोसे खनगोन हिंदी मेथाइ खनगोन धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा
हिराथि रंजामानि टीम सं बे टीम संखौ जोङो खनगोन नोंथांमोननि आखायाव निश्चय प्रग्राम सीटआ दङ बे प्रग्राम सीटआव जोंनि टीम सङा होजाखानाय दङ नोंथांमोना बेखौ नायनानै जोंजों लोगोसे खनफानो हागोन मेंनाय गैया जोंनाव लेलायनाय गैया जोंनाव मावथि आइजो जों BBCAनि
Chị ai sơ sông Bbca Chị ai sơ sông Bbca Hallelujah. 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 जोंनो इसोरा मेथाइ खननो थाखाय रायज्लायनो थाखाय गारांफोरखौ होदों जोंनि खुगाफोरखौ होदों आरो मावनानै जानो थाखाय जोंनो आथिं आखाइफोरखौ होदों बेखायनो जों बे गेदेर इसोरखौ बाख्नायनि आखाइ खबनानै बे समाव जोङो खनगोन जुबली जुबली जारिमिनारि डायमन्ड जुबली नोंथांमोना जों बयजों लोगोसे गसंनि दे जों गसंफानानै नोंथांमोनाबो आखाइ खबनानै बे इसोरखौ बाख्नायनि Semadamsi Usifawnai onai menang Gosanglai dan seni gesua Neibe hidati rongsa maya Rongsa kangdeng gesemadamsi Usifawnai onai menang Gosanglai dan seni gesua Neibe hidati rongsa maya Zubili, zubili, sari, minari, diamond, zubili. Duyden bedeng menang, Israelari vergem, Misor hador nifrai, semai ni kampau tanah, orni kampau tanah. Hallelujah.
बे समाव जोङो आरज मेथाइ खनगोन नोंनि मावनायफ्रा बेसे गेदेर आरो सोमोनांथावथाव 75 बोसोर जोंनि बीबीसीआव थानाय जोंनि वुमेन कमिटिखौ आरो जोंनि बीबीसीनि सिङाव थानाय जेसेबांनाखि आइजोफोर दङ साफ्रोमबो आइजोफोरखौ जोंनि इसोरा गेदेरथार अनबाय आरो बिनि मावनायफ्रा सोमोनांथाव होननानै बुंदों जों बे इसोरखौ आरजनि गेजेरजों जों बाख्नायगोन
हामबाय होदों प्रभु नोंनि बिसाफ्रा दिनै दाब दाब जायगानिफ्राय नोंनि बोसोनखौ खोनासंनो थाखाय आरो नोंनि गोथांनि बाथ्राखौ गोसोआव लानो थाखाय आफा दिनै हांखुर जानानै बेयाव नोंनि गोथार पेन्डेलाव आफा जमा जादों बेनिखायनो नोंनियाव प्रार्थना खालामदों आफा साफ्रोमबो बेयाव जमा जानाय साफ्रोमनिबो जिबन साफ्रोमनिबो गोसोखौ नोंनियाव होदों आफा जेन' जोङो नोंनि गोथांनि रावखौ सोलोंनानै जोंनि जिबनाव गोसोआव लाखिफ्लायनानै आफा जोंनि थांनांगौ लामायाव जोङो बाहायनो हायो प्रभु नोंनि बोसोनानो जोंनि गोबाव थुंग्रि जानानै आफा जोंनि नांगौ समाव हाथियारफोर बायदि जाथों होननानै प्रभु जों नोंनियाव आर'ज खालामदों आफा बे स्निजिबाथि रंजामाया मोनसे जारिमिन जानानै थाथोंसै आफा आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन नोंनि आइजोफोरा प्रभु नोंनि गोथांनि लामाखौ दिन्थिनो थाखाय जेन' बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन गोजौनिफ्राय गोजौसिन जेन' बिथांमोना मावलांबाय थानो हायो आरो गोजौनिफ्राय गोजौसिन बिथांमोना दावखोलांनो हाबाय थायो बेबायदि आशीर्बाद खालाम प्रभु जों नोंखौ हामबाय होदों आफा नों गासैखौबो हाग्रा इसोर गासैखौबो हाग्रा इसोर धर्मिया नोंनि लामाफ्रा धर्मिया नोंनि लामाफ्रा बेखायनो नोंखौल' सिबियो Kristoनि मुङै बिबाय आमेन थैंक यू Introduction गेस्टखौहाय आलासिफोरखौ सिनायगोन मानगोनां मिस लिजा नार्जारी जोंनि उइमेन कमिटिनि सेक्रेटारि आलासिफोरखौ बे समावहाय सिनायथि होगोन आरोबाव आङो गिबिसिनावनो जोंनि बासायगिरि फोरबो श्री ख्रिस्टखौ हामबायहोयो आरो आङो बयनोबो सानजौफुनि गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय आङो दिनैहाय जोंनि गेजेरावहाय जोंनि बे डायमन्ड जुबलियावहाय जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो आलासिफोर सफैनानै दङ बिसोरखौहाय सिनायथि होनो थाखाय आङो गसंनाय जाबाय आङो बे समाव आलासिफोर सिनायथि होनायखौ आङो आखायाव लाबाय नबिन नार्जारी भाइस प्रेसिडेन्ट BCB बिथाङा जेरावनो दं गसंनानै नोंथाङा सिनायथि होगोन Reverend Temsu Sir, Principal, Vision Theological Seminary, and his wife, Mrs. Atenla, and friend Floras. Please kindly stand up. And Pastor Caleb Lepsa and his team, please आप लोग खड़ा हो जाइए.
एसे गोग्लैग्रा मानसिफोरखौ रानलायनानै मा खालामदो आरो जोंनि गेजेरावहाय youth with admission from केरेलानिफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दंफैयो मिस्टार साम टिटुस रसना बसुमतारी आखिला साम हासबजी बस खोमदोन सुमफ्रामारि सुबुंसार बसुमतारी Thank you so much, brothers and sisters, joining our Diamond Jubilee. Thank you so much. Please be seated. Dinesh Kothari from Bongaigaon. Dinesh Kothari from Bongaigaon. Tio reply Sinaki Dibo. ধন্যবাদ আমার ডায়মন্ড জুবলিত অহা কারণে ধন্যবাদ বহিব आंनि आलासि सिनायथि होनाया बिसिमावनो थाथ'बाय जों बे समावहाय एनाउन्समेन्ट लानि मिथिहोनायफोरखौहाय मिथिहोनायफोर दंब्ला बे समाव फैनांगोन announcement आङो मिथिहोनायनि सिगां जोंना सासे दंबावो बेखौहाय आर'नाइ होनो आङो आखायाव लाग्रोनोसै रेभारेन्ड धजेन बरगयारि नोंथाङा जेरावनो दं बेयाव सिखांनानै गावनि सिनायथिखौ होगोन रेभारेन्ड धजेन बरगयारि नोंथाङा गसंनानै सिनायथिखौ होगोन आरो आङो खनसे बुंबावनो गोसो जादों जोंनि बे डायमन्ड जुबलियावहाय बेबायदिनो गोबां मानसिफोर जोङो हांख्राय हरनाय आरो हांख्राय हरि बेबायदिनो नोंथांमोना नायनो गोसो जानानै जोंनि जुबलियाव फैबाय जों नोंथांमोनखौहाय सासे सासे सिनायथि होनो हायाखिसै आरो नामफोरबो मुंख'नो हायाखिसै बिनिखायनो नोंथांमोनखौहाय आङो जोंनि महिला कमिटिनि जानानै जायफ्रा बेवहाय बाहागो लाफैबाय गासैखौबो आङो नाजावनानै लायो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौहाय हरनाय जाबाय नोंथांमोननोहाय आं आसा खालामदों नोंथांमोना जोंनि जुबलियावहाय फैनानैहाय खोब इसोरनि बाथ्रा खोनासंनानै थांगोन आरो जोंनि जुबलियावहाय बेबायदिनो खुसि खालामनानै होफैनायनि थाखाय आङो हामबायहोयो आङो बेजों लोगोसे माखासे आङो मिथिहोनायफोर आङो लानोसै जोंहा बिसेस बियो मिथिहोनांगौफोर दङ बेनो जाहैबाय गिर्जा जाबाय थानाय समावहाय मोखांनि गेटआवहाय बै मोखांनि गेटआव नोंथांमोना नैबे सिगांनिफ्राय ओरै ओंखारनानै दाथां जोंहा मोनसे नैबिथिंबो लामा बानायखादों बैथिंबो लामा बानायखादों नोंथांमोना बेजोंनो ओंखारनानै थां मानोना बिराद गाज्रि नुयो आं दहरनिफ्राय जोङो होनगासिनो मैयानिफ्राय जोंहा लाइभ जागासिनो दं गोबां मानसिफ्रा दिनैहाय नायगासिनो दं टिभिफोरावहाय दिनै बेबायदि फैलुं फैथुं खालामोब्ला बिराद गाज्रि नुहुरो दिनै बेखायनो नोंथांमोना सिगांनिफ्राय बै गेटजों ओंखारलाङा लाबा नैबेजोंहाय ओंखारलांदो ओमफ्राय बिथिं साइडनाबो ओरै ओंखारलांनो हागोन बेबायदिनो नोंथांमोना
मा खालामनानै फल' खालामनानै नोंथांमोना मानिगोन आरो आङो बुंबाय थादों दिनै आरोबाव गोदान फैबावनाय जोंनि पेन्डेल सिङावहाय बेबायदिनो लादु जानानै प्लास्टिक लेखा नैफोरबायदिखौहाय गारलाङाब्ला जोबोद मोजां जागोन दिनै गथ'फोर मानिया होननानै मिथिगौ दिनै बिसोरनि जानायफोरखौहाय दिनै बिमा बिफाफ्रा एसे लैखो खालामनानै गावबा गावनो बेगाव सोनानै लांनानै उननि डास्टबिनावहाय गारहैयोब्ला जोबोद मोजां जागोन दा गिर्जा गयोब्ला आरो बेजों लोगोसे जोंहा आरो मिथिहोनांगौ दंबावो जोंहा बेहाय दा 2टायावहाय 2:30 गिर्जा गनानै जोंहा कालचार प्रग्राम जागोन बे कालचार प्रग्रामावहायबो नोंथांमोना बाहागो लानो हागोन कालचार प्रग्रामा 2:50निफ्राय जागोन दिनै नोंथांमोना बेवहाय बाहागो लानो हागोन आरो बेजों लोगोसे आङो मिथिहोबावनो लुबैदों दिनैहाय जोंहा बैथिंहाय एग्जिबिशन माबानायावहाय दिनैहाय बेबायदिनो मान्ना लिटारेचरनि सेन्टारनि बे बहाय लेखाफोर फानफैदों गित बाइबेल ओमफ्राय बेखौहाय नोंसोर नांगौ होननानै बुङोब्ला उनफोराव कमेन्टारिफोर डिक्सनारि बाइबेलनि बेफोरबायदि नांगौ होनोब्ला सापागुरि जेनाखि दा बे इउनिभार्सेल भिडिअ सिनेमा हल माबादोंना बेवहाय 3rd फ्ल'रावहाय बेवहाय फाननाय जादों बेवहाय लायनोबो हागोन नोंथांमोना आरो बेजों लोगोसे आङो मिथिहोनो लुबैदों जोंनि बै एग्जिबिशननि सिङावहाय जोंनि डायमन्ड जुबलिनि मुङावहाय बेसादफोर फाननाय जादों बेखौबो नोंथांमोना लांनो हागोन बायनानैहाय बेसेनफोरखौ होनानै आरो बेजों लोगोसे दहायबो फुङाव मिथिहोखाबाय जोंहा सबिनर बे सबिनरखौबो नोंथांमोना बायनानै लांनो हागोन आरो एग्जिबिशनखौबो नोंसोरो नायलांनो हागोन आरो बेजों लोगोसे बे एग्जिबिशनावहाय साजायनाय आरो एग्जिबिशननि मुवाफोरखौ नोंथांमोना क्लिप खालामनायावहाय क्लिप खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना जेन' दांनानै बा माबा मोनसे नस्थ' जाया बेखौ खेल खालामनानै नोंथांमोना फट'खौहाय क्लिप खालामनो हागोन आङो बेखौनो बुंनानै बेयावनो दोनथ'बाय जोङो दान खांनायथिङै थांदोनि इसोरनो जा हायो लाबोनाय आखाइनि दानखौ जों इसोरनो होनि बिनि सिगां आङो मोनसे शास्त्र पाठ फरायनि आरो फरायखांनायनि उनाव जोंनि वार्शिप टीमा रोजाबगोन কাৰণ ঈশ্বৰে জগতক ইমান প্ৰেম কৰিলে যে তেওঁ নিজৰ একমাত্ৰ পুত্ৰকে দান কৰিলে যাতে যিকোনে তেওঁক বিশ্বাস কৰে তেওঁ নষ্ট নহয় কিন্তু অনন্ত জীৱন পায় बे समावहाय दान खांग्राफ्रा दान खांनो हासिगोन Jangan lah, seperti itu. Ada.
गासैबो लाबोनाय दानखौ इसोरनि आखायाव गथायनो प्रग्रामाव होखानाय बादि मान गोनां मनजुला नार्जारी थाइखाजरा एरियानि महिला प्रेसिडेन्ट बिथांनिखौ आङो खावलायनाय जाबाय बे समाव फैनानै गासैबो दानखौ इसोरनि आथिं गुदियावहाय गथायगोन। प्रार्थना खालामनि। सोरजिगिरि बोलोग्रासिन गोथार जेहोवा आफा प्रभु नोंखौ हामबाय होनदों। नों जोंखौ एसेग्राब अनो आफा। नों जोंनि गासैबो नांगौमानिखौ नोङो मिथिगौ प्रभु। नों जोंनो होनायनिफ्रायनो आफा जों नोंनि रायजोनि थाखाय जि प्रभु दान होबाय नोंनि फिसाफ्रा। अ इसोर प्रभु नों दान होनाय गासैयावबो आफा नोंनि गिदिर बोरखौ प्रभु नोङो दोनदो। बे दानजों आफा गोबां खामानि नोंनि रायजोनि थाखाय बे दानजोंनो गोबां खामानिखौ मावलांनो हायो। बेनि थाखाय आफा नोंनियाव प्रार्थना खालामदों इसोर। आफा नों दान होग्रा साफ्रोमनोबो सायाव नोंनि गिदिर बोरखौ प्रभु नोङो दोनदो। नोंनि होनायनिफ्राय आरोबाव बांसिनै आफा नोंनि रायजोनि थाखाय नोंनि फिसाफ्रा आखाइ फोलावनो हायो। नोंनि हाबाखौ आफा बांसिनै गोसो होनो हायो आफा। बेनि थाखाय प्रभु नोंनियाव प्रार्थना खालामदों। अनसुला इसोर प्रभु नोंखौ हामबाय होयो। दिनै जोङो बे मोजां समखौ होनानै जों नेबाय थानाय बे हिराथि जुबुलिखौ आफा नों जोंनो मोखाङाव होनानै नोंनि गिदिर अननायखौ जोङो मोननानै रुजु रुमैयै नोंखौ बाख्नायनो खुलुमनो बेबायदि खाबु मोननो हाबाय। बेनि थाखायबो आफा नोंखौ हामबाय होनो आरो नोंनि फिसाफोरनिफ्राय गोबां बोरखौ मोननो थाखाय बे खाबुखौ गासैखौबो नों जोंनो होनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होननायजों बोखांग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि नामावनो बिबाय आमेन। दान खांग्रा आरो दानखौ इसोरनो गथायबाय आरो रोजाबग्रा ग्रुप नोंथांमोन बयखौबो आङो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव हामबाय होयो। इसोरा बोर होथोंसै। बे समाव जोङो मोजांथार मेथाइ जोङो खोनासंनो मोनगोन। बियायं खाम्फा समफ्रामारि धालिगाव फेल'शिपनि पास्टार बिथांनो आङो बे समखौहाय हगारना होनाय जाबाय। अन्नानै फैदो। এতিয়া আমি বহুত ভাল গীত শুনিবলৈ পাম। আমাৰ খাম্পা চম্ফ্ৰামাৰী ঢালিগাঁও ফেল'শ্বিপৰ পালক তেখেতে এটা স্পেচিয়েল নাম্বাৰ আমাক গাই শুনাব।
check, hello. Hello, check, hello.
मेथाइखौ जोंनो रोजाबनानै खोनासंहोबाय नोंथांनि जिबनाव गिदिर इसोरा आशीर्बाद होथोंसै दा जोङो इसोरनि रावथिङै जोङो थांनि अनजाग्रा आंनि गाहामै मोजाङै गोसो होनानै खोनासङोब्ला जोंनि जिबनफ्रा लोरबां जादोंब्ला फोथायनायाव दुरबल जादोंब्ला जोङो इसोरनि रावखौ गोसोआव लायोब्ला जों इसोरनि खाथियाव गावखौनो थानो हायो आरो जोङो बेबायदि जों बोलोगोरा जायो आरो बेबायदि बोथोराव जों गावखौ गसंनानै लाखिनो बेबायदि जों आलथुवा जायो आरो मोजाङै जों खोनासङोब्ला जोंनि न'खरफ्रा बोर गोनां जागोन जोंनि जिबनाव बोर गोनां जागोन मण्डलियाव बोर गोनां जागोन मानोना गोबां थाखा फैसा नों आं गोनाङा गोनांनिफ्राय होदों गैयिया गैयिनिफ्राय होदों बायलाय फानलायफ्रा बायलाय फानलायफोरनिफ्रायनो होदों बिबायारिफ्रा बिबायारिनिफ्रायनो थाइसे थाइनै होदों कन्ट्राक्टरफ्रा कन्ट्राक्ट मावनायनिफ्रायनो होदों बे गासैबो जोंनि होनायफ्रा इसोरनि गिदिर बोर थागोन आरो जोंनि जिबनाव गोजोननाय मोनगोन आरो बे होनायनि बान्थाया सोरगो आफा इसोरा मालाबाबो जोंखौहाय मा होनो होआ होननानै थानाय नङा बेनिखायनो बेबायदि मोजां सुबिदाखौ जोङो मोनबाय अननानै गोबाव जाब्लाबो धर्जयै जोङो इसोरनि रावखौ खोनासंदोनि जों जेन' इसोरनि रावजोंनो जों गावखौ बिनि खाथियाव थानानै जों बोलोगोरा जीवन যাপন जों खालामनो हायो ইয়াৰ উপস্থিত হোৱা আমাৰ পিতৃ মাতৃসকল এতিয়া আমি ঈশ্বৰৰ বাক্যলৈ যাম अनजाग्रा दानस्लायगिरिया खुलुमनायखौ जासिनाय जाबाय जोंहा सासे आलासि आरोबाव बे समाव सफैदों होननानै आं दासो मिथिनो मोनदों गोबाव सिगां जेब्ला जों UCC आव फरायदोंमोन बे समाव आङो लोगो मोननाय सासे जोंनिनो आब' अनिमा दास बिथांखौ फैदों होननानै मिथिनानै आङो खोब रंजादों ओमफ्राय आङो नायनोबो लुबैखादोंमोन बिथांखौ आं दिनै बिराद खुसि आब'आ जोंनि गेजेराव दङ মই অনুৰোধ জনাইছোঁ অনিমা বাইদেউ অনিমা দাস হাৰাপুটা NLC গ্ৰাহামপুৰৰ পৰা আহিছে গ্ৰাহামপুৰ ডায়চিছ উইমেন্স ছেক্ৰেটাৰী লুথাৰেন ৱৰ্ল্ড ছাৰ্ভিচ চেণ্ট্ৰেল কমিটিৰ তেখেত মেম্বাৰ হয় অনিমা বাইদেউ মই আপোনাক বহুত ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ মাজত অহাৰ কাৰণে নমস্কাৰ मोनसे मिथिहोनाय ओरै आइजोफोरनिया उनथिं जायगा जिरायनो जायाखै थोआखै गैलिया होननानै मिथिदों ओंखायनो जायफ्रा लामाफ्रावसो थानांदों पेन्डेलनि बाहेरायाव दङ नोंथांमोना नै ओरै सिगाङाव स्टेज खाथियाव आंनि आगदा जाबाय नोंथांमोननिब्ला आगसि जागोन बेयाव माखासे चेयारफोरा दाबो खालि दङ बेयावबो नोंथांमोना जिरायफैनो हागोन आरो चेयाराव थोआब्लाबो माखासे लांदां जायगा जोंहा दंबायो जायफ्रा दासो फैनानै जायगा मोनाखै अन्नानै सिगाङाव आवगायबोदो बे स्टेजनि जोंनि आगदाथिं खालि जायगा दाबो दंबावो बेखौ मिथिहोनाय जाबाय हामबायसै ओरै आगसिथिंबो एसे लांदां दंबावो आंनि आगसिथिं सिगाङाव फैनानै जिरायफैनो हागोन जायफ्रा जायगा मोनाखै
It's wonderful to see you this afternoon, this morning. बे सानजौफु मुगायाव नोंथांमोनखौ बयखौबो नुनाया बेयो थारैनो सोमोनांथाव. A very, very warm salam in Jesus' name. आरो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोंथांमोन बयनोबो बेबायदि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिनाय जाबाय. As I saw the crowd growing larger and larger, आङो जोंनि जथुमनायनि सुबुं सानखो जोंनि जथुमाखौ गिदिरनिफ्राय गिदिरसिन जालांनायखौ नुनो मोनगासिनो दङ. I am getting a little nervous. आङो अबयसे एसे नार्भासबो एसे जाहांदों होननानै बुंदों बिथाङा. I pray the Holy Spirit will hover around us and make us understand the Word of God. नाथाय आं बेबायदि आर'ज खालामो जे जोंनि गोथार जिउ इसोरनि गोथार जिउआ बियो जोंखौ दैदेनगोन सामलायगोन आरो बियो जों बयनोबो जिबनाव आशीर्बाद लाबोगोन. Last night we considered reaching higher with God's strength begins with believing in Jesus. थांनाय मोनाबिलियाव जोङो बेबायदियै जों जागायदोंमोन जे इसोरनि गोहोजों गोजौसिनाव आवगायलांनाय एबा बिरखोलांनाया जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायजोंसो बियो जागायजेनो होननानै. Today we want to look at the next topic, and that is reaching higher with God's strength requires a strong spiritual life. दा दिनैनि बे आंनि बे नैथि सेसन दिनै सानजौफु मुगायाव इसोरनि गोहोजों गोजौसिनाव बिरखोलांनाय दावखोलांनाया बेयो जोंनि जिउआवहाय जिउनि मोनसे बोलो गोहोनि गोनांथि दङ. बे आयदाखौ लानानै आङो सावरायनो हास्थायदों. The Christian life or the spiritual life begins with an event, the new birth, being born again. गोदान जिउ होननाया जों गोदान जिउआ बेयो जोङो बेबायदि गोदान जोनोम मोननायनि गेजेरजों बेयो जानानै फैयो. As we repent of our sins and by faith accept Jesus Christ into our hearts by faith, the amazing thing happens. We become new in Christ. जेब्ला जोङो गोसो सोलायनानै प्रभु जिसु ख्रिस्टनियाव फैनानै बेखौ फोथायनानै नाजावनानै जोङो बेबायदि इसोरनियाव फैयो, बे समावनो मोनसे सोमोनांथाव खामानिया जानानै फैयो जे जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावनायनि गेजेरजों जों इसोरनि फिसाफोर जानो हायो. You know, our dead spirit is made alive. Dead spirit is made alive. दा जोंनि थैनानै थानाय जिबनफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावनायनि गेजेरजों बेखौ फोथांफिननाय जायो. Our spiritual eyes open up. आरो जोंनि जिउनि मेगनफ्रा बेखेवनानै होजानाय जायो. We begin to understand and experience Christ through the work of the Holy Spirit. आरो बे गोथार जिउमानि खामानि मावनायजों जोङो इसोरा जोंनि जिबनाव खामानि मावनायखौ जोङो मोनदांनो हायो. The spirit, the Bible regards our spirit as eternal. It's not going to die. बाइबेला जोंनो बेखौ रोखायै दिन्थियो आरो फोरोङो जे जोंनो जि जिउखौ होदों बे जिउआ बे अरायथा जुगामि थाग्रा मोनसे जिउ बियो माब्लाबाबो थैनानै थाङा. Without Christ we are spiritually dead, although we can be physically alive. अबयसे जोङो जिसु ख्रिस्टनि बाहेरे जोङो मोदोम हिसाबै थांनानै थाब्लाबो जोंनि जिउफोरा बेयो गोथै जानानै थायो. As most of us know, we all have to go, we can go through two deaths. The Bible talks about two deaths. बाइबेला मोननै रोखोमनि थैनायनि सोमोन्दै जोंनो फोरोङो आरो साफ्रोमबो बे मोननै रोखोमनि थैनायजों बेबायदि थांनो गोनां जागोन. The physical death which all of us will face. आरो बे मोनसे रोखोमनि थैनाय जि थैनाया मोदोमनि थैनाय बे थैनायजों जों बयबो बिनि गेजेरजों जों थांनो गोनां जागोन, जों साफ्रोमबो थैगोन. But the spirit can also be dead, can die eternally if we do not have Jesus Christ. नाथाय जिसु ख्रिस्टआ जुदि जोंनि जिबनाव गैयाब्ला बे जिउनि थैनाय बे थैनायावबो जोङो सहैगोन. Therefore, believing and accepting Jesus Christ into our lives gives us that eternal life, spiritual life. दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ जोङो फोथायनानै नाजावनायनि गेजेरजोंसो जोंनि जिबनाव बेबायदि जुगामि थैनो रोङै जिबनखौ जों मोननो हायो.
But many people think accepting Jesus Christ in life, that is all there is to do for the Christian. नाथाय गोबां समाव गोबां मानसिफ्रा सानो जाबाय खृष्टानफोरनि थाखाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावब्लानो बेनो जथेस्थ बेनो गासैबो होननानै According to the Bible, the New Testament, it's just the beginning. नाथाय बाइबेलनि मथे गोदान रदायाव जोंनो लिरनानै मिथिहोनाय मथे जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावनाया बेयो खालि जागायजेननायल'सो When a baby is born, it doesn't remain a baby always. सासे बेबायदि गोरलै गथ' गोरलै बिबारा जोनोम जाखांनायनि उनाव बे अराय समनि थाखाय बेबायदि गोरलै बिबार जानानै थाबाय थाया Giving care and nourishment, the baby grows into adulthood. जेब्ला सासे बेबायदि सारि जागोदान गोरलै गथ'खौ जोथोन लानाय जाहोनाय जायो बियो देरै देरै सासे राफुंसार बैसोगोरा मानसि जाहैयो Just like that, our spiritual life in Christ must grow towards maturity. आरो एखे रोखोमैनो जोंनि खृष्टियान जिबनाबो बेबायदि ख्रिस्टनियाव जोङो देरलांनानै राफुंसार जाहैनो नांगौ So Paul explained this beautifully in Colossians 2:6 and 7. कलसियानि Please read. 2 बालाब 6 आरो 7 सिरियाव बे लाइजामाव पौला बेबायदि गाहामै बियो लिरहरदों बुंथिदों Please read 2:6 and 7. नोंसोरो ख्रिस्ट जिसुखौ फोरबो होननानै नाजावनायखाय बिनियाव खौसेयाव था नोंसोरो बिनियाव रोदा सु आरो जेरै फोरोंजाबाय बेबादिनो बिनियाव गाव गावखौ लुखां आरो फोरोंजाखानाय बादि फोथायनायाव बोलोग्रा जा आरो बिखौ लागारबो बाखनाय See, accepting Jesus, receiving Jesus Christ is not the end of the Christian life. But Paul says, continue to live in Him, rooted and build up. जिसु ख्रिस्टखौ खनसे जिबनाव फोथायना नाजावनायानो बेयो जोंनि खृष्टियान जिउनि जोबथानाय नङा नाथाय जोंनि बे खृष्टियान जिबना फोथायनानै जागायजेननाय खृष्टियान जिबना बेयो जिसु ख्रिस्टनियाव थाबाय थानानै बिनियाव रोदा सुनानै जोङो देरलांनो नांगौ In other words, our spiritual life is an ongoing process. गुबुन रावै बुंनो थांब्ला जोंनि खृष्टियान जिबना बेयो थांबाय थानाय मोनसे बेबायदि थांबाय थानाय मोनसे खान्थि बादि We will go on growing until we see the face of Jesus. जेब्लासिम हालागै जों जिसुखौ मोखांजों मोखां नुनाय नङा बे समसिम हालागै जोङो देरलांनांबाय थागोन We don't understand this, but it's important to understand the spiritual life is not to be lived at random. दा जोङो गासैखौबो मिथिस'जोबनो हायाब्लाबो जों बेखौ मिथिनाया गोनां जे जोंनि खृष्टियान जिबना बेबायदि सरासनस्रा माबा मोनसेयाव बेबायदि माब्लाबाल' जानाय बिदि जायालासिनो बियो देरलांबाय थानो नांगौ जौगालांबाय थानो नांगौ Clear directions are given how we are to grow towards maturity. दा जोङो बेबायदि राफुंसार जाहैनो थाखाय जों माबायदि आवगायलांनांगोन बे लामाफोरखौ जोंनोहाय फोरोंनाय जाबाय Remember, the goal of salvation is not just to be saved to go to heaven, but to grow towards maturity. जोंखौ इसोरनि बासायनायनि परिकल्पना एबा थांखिया खालि जोंखौहाय थैनायनिफ्राय बासायनो थाखायल' नङा नाथाय जिउआव जोंखौ राफुंसार जानो थाखायसो The New Testament uses 3 concepts to explain this. आरो बे सान्थौखौ खेंफोरथिनो फोरोंनो थाखाय गोदान रदाया मोनथामसो बाहागोआव बेखौ फोरोंनाय जादों दिन्थिनाय जादों नुनो मोनो जे इसोरा जोंखौ बेबायदि गावनि महर मुस्रि बायदि हौवा हिन्जाव बेबायदियै बियो सोरजिदोंमोन We are to resemble, to reflect and portray the qualities of God. दा जिहेतु जोङो इसोरनि महर मुस्रि बायदि जों सोरजि जानायखाय दाजानायखाय जोङो जोंनि जिबननि गेजेरजों बे इसोरनि महर आरो आखुथायफ्रा बेयो दिन्थिफुंजानांगौ Our actions and words are to portray the qualities of God Himself. जोंनि रायनाय मावनाय दांनायफ्रा जोंनि इसोर सोरजिगिरिनि बेबायदि आखल आखुथायफोरखौ बेबायदि दिन्थिफुंनो हानाय जानो नांगौ But because of sin, this image was destroyed. नाथाय पापनि थाखाय इसोरनि जे गुबै महर बे महरा बेबायदि नष्ट खालामजानाय जादोंमोन मोनसे समाव But the work of Christ on the cross has made it possible for this image to be restored. नाथाय बे सैतानजों नष्ट खालामजानाय इसोरनि मुस्रिया नष्ट खालामजानाय जोंनि जिबनखौ ख्रिस्टनि क्रुस सायाव गावखौ बुलि होनायनि गेजेरजों जोंखौ इसोरनि महर मुस्रियाव गुस्लाय होफिननो बियो दिनै हाबसिननाय जाबाय So the goal of our spiritual formed into the like Jesus
Jesus in the way we do things, we look like. जों जेरैबायदि थायो जेरैबायदि जिउ खाङो जेरैबायदि जों मावो रायो होनो जोङो गासैयावबो ख्रिस्टनि बेबायदि आखुथाय आरो बिनि महरफ्रा जोंनियाव बेरखांनांगौ How do this happen? It becomes clear when we allow and cooperate with the Holy Spirit to bring out this beautiful image of Christ in us. आरो बे ख्रिस्टनि गुबै महर मुस्रिया जोंनि जिबनाव माब्ला बेरखांगोन होनब्ला जेब्ला जोङो बिनि गोथार जिउमानो जों गावखौ गथायनानै बिनो हगारनानै बेजों जेब्ला जों दैदेन जागोन सामलाय जागोन अब्लासो बियो जानानै फैगोन There is another word that the New Testament uses about the goal of spiritual life for the Christian, for the believers. आरो जों फोथायग्रा जों खृष्टानफोरनि थाखाय बेबायदि जोंनि बासाय जानायनि थांखिखौ We will no longer be like infants tossed here and there. जोङो बेबायदि बारजों ओरै बुफथिं जालाय Growing in wisdom and knowledge. दा जोंनि खृष्टान जिबननि राफुंसार जानाय बेबायदि देरलांनाया बे जाबाय जोङो ईश्वरनि बेबायदि गियानाव देरलांनाय एबा बारायलांनाय It means knowing good from evil. बेनि ओंथिया बेनो जे गाज्रि To do. नोंथाङा जेब्लायखि जेखि मावा गासैयावबो बेबायदि ख्रिस्टनि बायदि बेबायदि मावनो ख्रिस्टनि महरखौ नोंनि जिबननि गेजेरजों मावनायजों दिन्थिनो नोंथाङा हास्थायानो हामब्लायानो The third concept that the New Testament uses is the word finishing well. आरो थामथि जे खोथा सोदोब मोनसे बाहायदों जोंनि खृष्टान जिबननि ओंथिखौ फोरमायनो बे जाबाय गाहामै फोजोबनाय Paul says it so well at the end of his life. 2 Timothy 4, he says, I have fought the good fight. I have finished the race. Paula Timothyनि 4 बाला बहाय बियो बेबायदि गाहामै बुंदों बेबायदि खृष्टान जिबननि बेबायदि देरलांनाय दावगालांनाय खोथाखौ बियो ओरैबायदि बाथ्राजों बियो बुंहरदों जे आङो सासे मोजां दावहा नांग्रा बायदि आङो दावहा नांबाय आरो आङो सिमा मोनजासे खारबाय होननानै Finishing well means to maintain a healthy relationship with Christ and with others till the end of our lives. दा जोङो सिमा मोनजासे खारनायनि ओंथिया बेनो जे जोङो इसोरजों बेबायदि गोथौ सोमोन्दो लाखिनानै जोङो ख्रिस्टनि बायदि बेबायदि जिउ खांनाय आरो बेखौ फोथायनायाव देरलांनानै बेबायदि जिउ खांलांनाय Finishing well means contributing to God's kingdom with all that you have. आरो जोंनो इसोरा जि होबाय बे गासैखौ लानानै जोङो इसोरनि थाखाय मावनाय बेखौनो बेबायदि गाहामै फोजोबनाय सिमा मोनजासे खारनाय होननानै बुंनाय जायो Many start very well but few finish well. गोबाङानो जागायजेननायाव खोब मोजाङै जागायो नाथाय इसेल' मानसिफ्रासो गाहामै फोजोबहैयो So the goal of our spiritual life is to be transformed to be like Jesus. दा बेनिखायनो जोंनि आत्मिक जिबननि मोनसे उद्देश्य बेनो जे जोङो ख्रिस्ट बायदि जाहाथे गुस्लायनाय मानसिफोर जायो We are to grow mature, not remain like small children. जोङो उन्दै गथ'फोर बायदि बेबायदि ओरै फिदिं जाग्रा दैथिं जाग्रा जायालासिनो जोङो सासे बैसोगोरा राफुंसार मानसि बायदि जों जानो नांगौ And we are to finish well the race of life. आरो जोङो जोंनि जिउनि खारनायखौ जोङो सिमा मोनजासे गाहामै जों फोजोबनो नांगोन The spiritual life that each one of us have is a process that will continue until we see Jesus face to face someday. आरो जोंनि बे क्रिश्चियन जिबननि दावबायनाया जेब्लासिमहालागै जोङो जिसु ख्रिस्टखौ जोंनि फोरबो जिसुखौ जों मोखांजों मोखां नुहैनाय नङा बे समसिमहालागै जोङो बे दावबायनायाव जों थांबाय थानांगोन So as we become Christians, the most important thing is to sustain this life in Christ in us. आरो जेब्ला जोङो बेबायदि सासे फोथायग्रा जाबाय जिसुखौ जों नाजावबाय जों सासे ख्रिस्टियान जाबाय आरो जोंनियाव बे जिसु ख्रिस्टनि बायदि गुस्लायनाय जिबनखौ जोङो लाखिफ्लायबाय थानाया जोंनि जिबननि थाखाय खूब दरखार If we want to reach higher, then we have to have a strong spiritual life. दा बेनिखायनो जुदि नोंथाङा इसोरनि गोहो आरो बोलोजों गोजौ फारसे बिरखोलांनोब्ला जोंनि थाखाय मोनसे गोख्रों फोथायनाय जिबन नांगोन So how do we live? How do we grow spiritually? दा दानिया जोङो बेबायदि फोथायनाय जिउखौ जों माबोरै जिउ खांगोन माबोरै जोङो जिउआव देरलांगोन आरो राफुंसार जागोन In Colossians 2, which has been read, the idea that
that Paul uses is about plans. दा पल जों दहाय जेखौ जि सिरिफोरखौ जों फरायना खोनासंबाय नायबाय बे फरायनायाव जों नुदों जे पला फोथायारिफोरखौ जों माबायदियै जों देरनांगौ माबायदियै जों जिउ खांनांगौ Many of us, most of us are farmers. जोंनि गोबां मानसिफ्रानो जों खेथि खालामग्राफोर You know, in order to take care of your rice plants, vegetable plants, you need to put manure at the right time. Water it well. Make sure the weeds, the bad grass is taken out. And that's how the plant will grow up. जेब्ला जोङो खेथि खालामो मैगं थाइगं आबाद जोङो बायदि रोखोम मावो जोङो माइ एबा मैगं थाइगं जायखियानो जाथों जोङो बेफोरखौ जेब्ला मावो बे आबादफोरखौ मैगं थाइगं फिथाइ सामथाइखौ मोनजानो देरहोनो थाखाय बिबार फिथाइ थायहोनो थाखाय जोङो गिबियाव जों हासार होनांगोन नांगौ समाव जों दै होनांगन आरो जोङो बेखौ देरजासे फिथाइ थायजासे जों जोथोन लानो नांगोन Just like a seedling, tiny seedling grows up towards the sun. You know, you can experiment, the plant will always grow towards the sun. So as it grows towards the sun, it needs sunlight in order for that plant to grow. In the same way, a child of God has to grow by taking into the word of God. दा मोनसे फिसा बेगरा जेरखम बादि बेयो गाजा खिलिनानै बिफां रज'नानै बे लासै सान्दुंनि फारसे सान्दुंनि बिदुं मोननानै साननि फारसे बेयो देरलाङो फिथाइ थायहैयो बे रोखोमैनो जोंनि जिबनाबो बेयो इसोरनि फारसे जोंनो देरलांनो थाखाय जोंनो जिउनि नांगौ जानाय बेबायदि हासार एबा आदार जोंनो नांगोन One of the foundations for spiritual growth is the word of God. आरो जोंनि खृष्टान जिबननि जौगाखांनाय राफुंसार जानाय देरलांनायनि मोनसे बिथायानो जाबाय इसोरनि राव God's word is food for the soul, for the spirit. बे इसोरनि रावा जोंनि जिउनि बियो आदार Just like we don't forget to eat food every day, we should feed our souls and our spirit with the word of God. जेरै जोङो सानसेयाव खमसे खम बेबायदि माबा मोनसे जोंनि जानाय आदारखौ जों जेरै जानो बावगारा बेबायदिनो जोंनि जिउआबो देरलांनो थाखाय इसोरनि बाथ्राखौ जोङो जानो नांगोन The Bible writers, the authors of the Bible, whether it's in the Old Testament or the New Testament, they have such strong descriptions for the word of God. जोंनि बाइबेलनि जाय लिरगिरिफोर जायफोरा इसोरनि गोथार जिउमाजों दैदेनजानानै सामलायजानानै लिरदोंमोन बेयो गोजाम एबा गोदान रदायानो जाया मानो बिथांमोना बे इसोरनि बाथ्राया बियो बेसेबां गोनां आरो बिनि गोहोफोरा माबायदि बेखौ मोजाङै जोंनो दिन्थिलांदों God's word is life. इसोरनि बाथ्राया बियो Life. बियो जिउ It is powerful. बियो बोलो दङ It can cut through the marrow of the bones. बे दाननो हायो बौगें आरो बेगेंनि मेलेम हालागै बियो बौहैनो हायो God's word is sharper than any two-edged sword. इसोरनि बाथ्राया फारनैबो दाहार गोनां थरल एबा थुंग्रिनिख्रुइबो गोबावसिन You know what? Even Jesus himself said, heaven and earth will pass away, but my word will not pass away. नोंथांमोना मिथिगौ ना एनेखि जिसु ख्रिस्टआबो बुंदोंमोन बेबायदि अख्रां आरो पृथ्वीफ्रा गोमोरलांगोन जोबस्रांलांगोन नाथाय आंनि बाथ्राया माब्लाबाबो जोबथारनाय नङा Beloved brothers and sisters, it is better to rely on the living word of God for our spiritual growth than to depend on just experiences or advice of other people. बेनिखायनो खृष्टानाव अनज्लायग्रा बिदा फंबाय बिनानावफोर जोङो गुबुन गुबुन मानसिफोरनि बानजायनायफोर बेबायदि बुंनायफोरखौ बेयावल' सोनारालासिनो जोङो जोंनि फोथायनाय जिबना राफुंसार जालांनो थाखाय जोङो इसोरनि बाथ्रायाव जोङो सोनारनो नांगौ I never forget this story years ago. आङो मोनसे जाथाय एबा सल' जायखौ आङो माखासे बोसोरनि सिगां खोनादोंमोन बेखौ आं माब्लाबाबो बावगारनानै थाङाखै It was in a mission conference. आरो बेयो मोनसे बेबायदि मिशन मोनसे कनफारेन्सआव जादोंमोन A Chinese had come to, it was in Dimapur, so this Chinese man was standing and giving his testimony. बे डिमापुराव जानाय मोनसे हाबाफारियाव चाइनानि सासे व्यक्तिया बे चाइनिज सासे बिथाङा बेबायदिहाय He was just a businessman, but he was so given out for the mission of God. बिथाङा सासे फालांगियारिमोन बिजनेसमेनमोन नाथाय बेबायदि बियो इसोरनि रायजोनि थाखायबो बिथाङा खोब बेबायदि होसोदोंमोन
he said, I love God's word. And it all began when I was 14 years old. बिथाङा बुंदों जे आङो इसोरनि बाथ्राखौ ओरैबायदि मोजां मोनो ओरैबायदि अनो आरो बे इसोरनि बाथ्राखौ अननाय मोजां मोननाया 14 years old. 14 बोसोर बैसोनिफ्रायनो बियो जादों होननानै He said, my father was not very good till that time. अबसे बिथाङा बुंदों जे बै समावहाय बै समसिमहालागै आंनि आफाया एसेबां सासे गाहाम He बेबायदि used व्यक्ति to नङामोन fight with my mother sometimes. माब्लाबा आंनि आइजों बेबायदि एसे दाङाबाजि जायोमोन But one day he came to me and said, son, take this. This is a love letter from God. नाथाय सानसेखालि बिफाया बिनियाव फैनानै बिसालानो बेखौ बुंफैबाय जे नै नोङो बेखौ आंनि बिसा नोङो बेखौ लादो बेयो इसोरनि बेबायदि अननायनि बेवहाय रादाब दङ So this teenager, 14 years old, is what? Love letter? What love letter? And he just put it on the desk. आरो बिफाया जिहेतु बेखौ बेबायदि अननायनि रादाब एबा इसोरनि अननायनि लाइजाम होना होनायखाय आरो बे मा अननायनि लाइजाम होनानै एसे नायफाम नायनानै बेयो टेबलावहाय आरामै दोनदों But he said, over the weeks and months, he saw his father sitting on the table, opening up the same book that he had given to him and staying quietly and reading and meditating. माखासे सानफोरनि उनाव आरो सप्ता गावनि बिफाखौ जि बिजाबखौ बेयो गावनो होदों बे एखे बिजाबखौ लानानै बिनि बिफाया बेयो सान हर बेयो बे बिजाबखौ बेखेवदों आरो जिरायनानै ध्यान खालामबाय थादों बेबायदि थासारिखौ बियो नुदों मोनदोंमोन He said, my father was becoming such a good man. आरो बिथाङा बुंदों जे आंनि आफाया बेबायदि सासे बिराद मोजां मानसि जाबायथ' I'm also going to start reading this book. दा बेखायनो बिथाङा बिफानि सोलायनाय बेबायदि जिबनखौ नुनानै मोनसे थिरांथा खालामबाय जे आंबो बे बिजाबखौ आं फरायनोसै So he did that, and months later he accepted Jesus Christ as his Lord. आरो जेब्ला बियो बेबायदि मास मोनसेसो बियो बे इसोरनि बाइबेलखौ जेब्ला फरायबाय बेखौ फरायखांनानै बियो मास मोनसेसोनि उनावनो जिसु ख्रिस्टखौ गावनि जिबनाव बियो The फोथायना नाजावदों Bible changed this Chinese businessman's life. बाइबेला बे सासे चाइनिज फालांगियारिनि जिबनखौ बियो सोलायदोंमोन Beloved believers, you may not know how God's word changes you in a day, but you will not remain the same. नोंथाङा हयथ' मिथिस्लाबनायबो नङा जे इसोरनि बाइकआ इसोरनि रावा सासे मानसिखौ सानसेनि गेजेरावबो जे सोलायनो हायो नाथाय नोंथाङा बेखौ मिथि जे नोंथाङा बे इसोरनि बाइकखौ जेब्ला फरायगोन आरो नोंथांनि जिबना मोनसे गुस्लायनाय जिबन जागोन बेयो मोनसे सोलायनाय गोदान जिबन लाबोनो हायो We change, we grow, we remain strong in the spirit. जोङो सोलायनाय जायो आरो जोङो जिउआव बेबायदि सोलायनानै सासे राफुंसार जों मानसिफोर जाहैनो हायो What does the word of God do for us? बे इसोरनि बाथ्राया जोंनि थाखाय माथो खामानि मावो Why is the word, God's word, so important? मानोथो बे इसोरनि बाथ्रायालाय एसेबां गोनांथार जाखो जोंनि थाखायलाय Paul explains it in 2 Timothy 3:16 to 17. पौला बेखौ गावनि नैथि तिमथिनो हरनाय लाइजाम 3 बालाब आरो 16 आरो 17 सिरिसिमावहाय I'll just say it. बेबायदि लिरदों If you look at those verses, you will see, first of all, that the word of God, scripture, is useful for teaching. बेयाव नोंथांमोना बाइबेलाव जेब्ला नायगोन फरायगोन बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन पौला इसोरनि बाथ्राखौ बेखौ फोरोंनायनि थाखाय उदायगौ होनदों जानांगौ बर'आवहाय We don't remain ignorant, we come to know. जोङो मिथिरोङै आलांबा जों जानानै थानाय नङा जोङो मिथिनो बुजिनो हागोन We are enlightened, our minds become transformed. जोंनि गोसोफ्रा गुस्लायनाय आरो बेबायदि इसोरनि गियानजों सुफुंजानाय जागोन You see, the second thing the word of God does, as Paul says, is the word of God rebukes and corrects. आरो नैथि पौला नैबे खोन्दोआव इसोरनि बाथ्राया मा खामानि मावो होनब्ला बे इसोरनि बाथ्राया बेबायदि सोंखारियो आरो फेङो एबा फोसाबो होननानै We are human beings, we make mistakes, we need to be rebuked and corrected.
जोङो मानसि जानायखाय जों सुबुं माहारिफ्रा जों फेलें जायो बेनिखायनो जोंखौ बेबायदि माब्लाबा सोंखारिनाय आरो जोंखौ गाज्रियाव थांब्ला जोंखौ फेंनाय फोसाबनाय बे जोंनो नांखागोन. And the third thing the Word of God does is the Word of God trains us in righteousness, grow towards holiness. आरोबाव ईश्वरनि बाथ्राया जोंनि थाखाय मा मावो होनबोला बेयो जोंखौहाय ईश्वरनि लामायाव आरो गोथारथियाव जों माबोरै आवगायलांनांगौ माबोरै थाबायलांनांगौ बिनि थाखाय बेयो जोंखौ साखाफारा जानो फोरोङो. Seriously, sometimes I think, how many of us Christians, believers, really want to be holy? गोबां समाव आङो थारैनो बेखौ गोथौयै सानो जोंनि साबैसे बेसेबांसो खृष्टानफ्रालाय गोथार जानानै जिउ खांनो हास्थायो. To be righteous in our thinking, in our doing. जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफोराव गोथारै जिउ खांनो साबैसेया हास्थायो. Reading God's word, obeying God's word trains us in righteousness and holiness. आरो बेबायदि धोरोमिया आरो गोथारथियाव बेबायदि जिउ खांलांनो देरलांनो बारायलांनो थाखाय नैबे ईश्वरनि बाथ्रायासो जोंखौ फोरोङो आरो बेयो जोंखौ बेयाव दैदेनलाङो. It helps us to know what is good, what is right and what is wrong. आरो बे ईश्वरनि बाथ्रायासो जोंनो बबेया गाहाम बबेया उदाया बबेया सैथो बबेया असैथो बेखौ जोंनो मिथिनो फोरोङो. It helps us to make wise decisions. आरो बे ईश्वरनि बाथ्रायासो जोंनो बेबायदि थिग थिरांथा खालामनो बियो जोंखौहाय फोरोङो हेफाजाब होयो. And lastly, Paul says to Timothy, the word of God, scriptures, is good because it will thoroughly equip every person for every good work. आरो जोबथारनायाव पौला तिमथिखौ बुंहरनाय समाव ईश्वरनि बाथ्राया मा खामानि मावो होनब्ला बेयो ईश्वरनि मानसिफोरखौ बेबायदि ईश्वरनि गौरब बिनि महिमानि थाखाय बेबायदि आवगायलांनो बिनि थाखाय मावलांनो बेयो जोंखौहाय थामथिम खालामो. The word of God trains us for every good work. मोनफ्रोमबो गाहाम खामानिफोरखौ मावनो थाखाय बे ईश्वरनि बाथ्रायासो जोंखौ बेबायदि साखाफारा जानो फोरोङो. You may be just a housewife at home. The word of God will equip you to be a good housewife. नोंथांमोननि सोरबा हयथ' जेबो बेबायदि बिसेस खामानि मावग्रा मानसि नङा नाथाय खालि न'आव सासे न'खर बेंगिरि सासे आइजोल' जानो हागौ नाथाय बे ईश्वरनि बाथ्राया नोंथांखौ सासे मोजां न'खर बेंगिरि आइजो जानोबो बे फोरोंगोन थामथिम खालामगोन. You may be a teacher, a nurse, a government office worker. The word of God will equip you, will train you to do every good work. नोंथाङा सासे सरकारि जायखिजाया बिफाननि नार्स बा फोरोंगिरि जानो हागौ गुबुन गुबुन बिफाननि नोंथांनि बे खामानिखौ गाहामै मोजाङै मावनो थाखाय बे ईश्वरनि बाथ्राया नोंथांखौ थामथिम खालामगोन. God's word is alive and powerful, and if we obey it, God works through us. बे ईश्वरनि बाथ्राया गोथां आरो बेबायदि बोलो दङ बियो जोंखौहाय बियो जोंनियाव थानानै बियो जोंखौ थामथिम खालामगोन जोंखौ फोसाबगोन बियो जोंखौ दैदेनगोन. David the psalmist wrote the longest chapter, and that is Psalm 119. गितफोर बिजाबाव बेबायदि दायुदनि मोनसे जे मेथाइ बिजाब गितफोर 119 नम्बर जाया गितफोरनि लावसिन मोनसे मेथाइ बेयाव ईश्वरनि बाथ्राया माबादि बेखौ गाहामै बियो फोरमायथिदों. This 119, chapter 119 is wholly devoted to scripture, to God's word. आरो बे गितफोरनि 119 नम्बरा बेयो ईश्वरनि बाथ्रानि सायाव बेबायदि सोनारनानै फोरोंनाय मोनसे बियो बालाब. You know what David the king says? He says, your word is like honey, sweeter than honey, dripping from the honeycombs. दा बे गितफोर 119 नम्बरनि लिरगिरि दायुद दा ईश्वरनि बाथ्राखौ बेबायदि बुंबाय नोंनि बाथ्राया ओरैबायदि गोदै बियो बेरे मोदै बायदि बेबायदि गोदै होननानै बुंदों ईश्वरनि बाथ्राखौ. I'll just pick out a few verses. Verse 130 says, the unfolding of your word gives light, it gives understanding to the simple. दा 130 सिरियाव नायबोला बेवहाय ईश्वरनि बाथ्राया बेयो बेबायदि साधारन मानसिफोरखौ बेबायदि गियानि खालामो होननानै बेवहाय बुंनाय दङ.
verse 104 says, 104 says, I gain understanding from your every wrong path. नोंनि बाथ्रा नोंनि फोरोंनायफोरखौ आङो मोजां मोनो आङो अनो आरो बेनिखायनो आङो गाज्रि लामाफोरखौ आं मुगैयो होननानै बे 119 नम्बरनि 104 सिरियाव लिरनाय दं Verse 105 says, your word is a lamp unto my feet and a light on my path. आरो बे गीतफोर 119 जे नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फो आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय Confused in life, read God's word to live your lives. नोंथाङा नोंथांनि थोबसे जिउखौ लानानै बेले-बेजे गोनो-गोथो जादों Crave, thirst for God's word like newborn babes. पिटारा गावनि मोनसे लाइजामाव बे ईश्वरनि बाथ्राखौ बेबादिहाय बुंदों जे ईश्वरनि बाथ्रा नोङो जिबनाव देरलांनो थाखाय फोथायनाय जिबना बृद्धि जालांनो थाखाय सारि जा गोदान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ हामलायो बेबायदिनो जिउआव Seen babies with their mothers, oh, so hungry for the mother's milk, and they would cry until they get it. जों मिथिगौ आरो जों नुयो जे जोंनि बिमाफोरनि आखायाव बिमाफोरजों लोगोसे थानाय जे गावसोरनि गोरबोनि गथ' बिसोरो अरायबो बिमाजों थाफानानै जेब्ला बिसोरो उखैयो बिसोरो जानो थाखाय गाबख्रावबायो गाबो आरो जेब्ला मोनजायो अब्ला बिसोरो गोजोननाय मोनो Peter also says, hey, turn away from all kinds of evil, from all kinds of bad work, and instead crave for God's word, desire God's word. पिटारा बे गावनि लाइजामाव बेबायदि बुंदों जे ओइ नोंसोरो बे गासै गाज्रि इनाय मानिफोरनिफ्राय नोंसोरो एरखेदो नाथाय बे ईश्वरनि बाथ्रा जायखौ जिउनि गाइखेर होननानै बुंदों बेखौ नोंसोरो लोंनो ओरैबायदि हामलायदो होननानै Get hungry for God's holiness. ईश्वरनि गोथारथियाव देरलांनो आरो गोथारै जिउ खांनो थाखाय गांदो You will grow strong spiritually. आरो नोंथाङा बेबादियैनो जिउआव नोंथाङा बोलोग्रा जागोन Obviously, this craving, the feeding of the word has to be done regularly. आरो गुबैयैनो बे जिउनि आहार ईश्वरनि बाथ्राखौ बे जानाया बेयो सानफ्रामबो अरायबो बेयो जाबाय थानो नांगौ Not only when you're in bad times or you're worried or sick, but regularly. जोङो उन्दुनाय समाव नङाब्ला माब्लाबा बेमार आजार जानाय समाव माबेबा मोनसे समावल' बिदि नङा नाथाय बियो अरायबो सानफ्रामबो जोंनि जिउ खांनायाव ईश्वरनि बाथ्राखौ जानाय एबा ध्यान खालामनाया बेयो गोनांथार Great men and women of faith down through the centuries talks about spiritual disciplines. दा जोङो जोंनि जारिमिनफोराव जोङो नायब्ला गेदेर जेसेबां ईश्वरनि मानसिफोर बिथांमोना बेबायदि जिउआरि बिथिङाव बेबायदि गावसोरखौ आब्रुथियै जिउ खांलांदोंमोन जों बेखौ मोननो हायो Without practicing spiritual disciplines like praying, like meditating God's word, like talking, witnessing about Jesus, our spirits will die. दा जोंनि जिउआरि जे आब्रुथि जायखौ स्पिरिचुअल डिसिप्लिन होननानै बुंदों जेरै बेबायदि आर'ज खालामनाय ईश्वरनि बाथ्राखौ ध्यान खालामनाय जुदि बेफोरो जोंनि जिबनाव थायाब्ला जोंनि फोथायनाय जिबना बेयो लासै बेयो हायलांगोन आरो बेबायदि गोमोरलांगोन Are you serious about following Jesus? नोंथांमोना गुबैयैनो जिसु ख्रिस्टनि उन थांनायखौ गोथौ भाबै लादोंना Do you want to grow matured in your Christian faith? नोंथाङा नोंथांनि खृष्टान फोथायनायाव देरलांनानै सासे बैसो जानाय बायदि राफुंसार जानो हास्थायोना Do you want to reach higher with God's strength like our theme says? नोंथांमोना बेबायदि ईश्वरनि गोहो बोलोखौ लानानै गोजौ फारसे बिरखोलांनो नोंथांमोना हास्थायोना Then make time daily to spend time in praying and reading God's word. अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि सानफ्रोमबो जिउ खांनायाव बेबायदि समखौ ला जि समाव नोंथाङा आर'ज खालामनो आरो ईश्वरनि बाथ्राखौ फरायनो ध्यान खालामनो हागोन And I want to say this because I would love to see our Boro brothers and sisters growing strong spiritually. आं बेखौ मानो बुंदों होननानै बुंब्ला आंनि हास्थायनाय आंनि लुबैनाया बे आंनि ख्रिस्टनि अनजाग्रा बर'
बिदा फंबाय बिब' बिनानावफोर नोंथांमोनखौ आङो फोथायनाय जिबनाव आत्मिक बिसयाव जौगालांजानायखौ आं लुबैदों नुनो हास्थायदों Time and place is important. सम आरो बेबायदि जायगाफोरा बे गोनां In other words, do it regularly at a given time in the same place. बेखौ बुंनाया बे जाबाय जे मोनसे बे खामानिखौ सानफ्रामबो आरो मोनसे जायगायावनो खालामबाय थानाय Just like you eat food in the kitchen table every day. जेरै नोंथाङा बेबायदि ओंखाम जाग्रा खथानि टेबोलावसो नोंथाङा सानफ्रामबोनि ओंखामफोरखौ जानायफोरखौ जेरखम जायो You sleep in your bed every night. जोङो एखे खथानि एखे बिसनायाव जों जेरै हरफ्रोमबो जों जेरै उन्दुयो Have a routine, the same time and the place to spend time with God. आरो बेबायदिनो नोंथाङा इसोरजों सम खाथायनो थाखाय आरज आरो इसोरनि बाथ्रा ध्यान खालामनानै इसोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय बेबायदि मोनसे थिग जायगा आरो समखौ थिग खालामनानै ला Even 15 minutes a day. सानसेयाव खम बेबायदि 15 मिनिटसोब्लाबो And see if this routine will not change you. आरो नोंथांमोना बेखौ खालामब्ला नोंथांमोना नाय बेबायदि नोंथांमोननि बेबायदि रुटिन खालामनानै बे खामानिखौ मावनाया नोंथांनि जिबनाव मोनसे सोलायनाय लाबोयोना लाबोआ I believe the Holy Spirit who appeared to you, who spoke in your heart, and you turned to Jesus, the same Spirit will lead you towards growing towards maturity. जाय गोथार जिउआ जोंखौ जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायाव जोंखौ बेबायदि दैदेनबोबाय जिसु ख्रिस्टखौ जोंनो सिनाय होबाय बे गोथार जिउआनो जोंनि खामानिखौ जों मावबोला बेयो जोंखौ ख्रिस्ट बायदि देरलांनायाव राफुंसार जानायाव बेयो जोंखौ सहाय खालामगोन जोंखौ दैदेनगोन Our part is to wait for him and to submit to him. जोंनि बाहागोआ बे इसोरनि गोथार जिउनियाव जों गाव गावखौ गथायनानै बिनियाव जोङो लामा नायनांगौ This is a true story I heard some years ago. माखासे बोसोर खोनानाय मोनसे सैथो सल' मोनसे जाथाय आं खिन्थानो नागिरदों In a family, the mother was very godly. मोनसे नखराव सासे बेबायदि नखरनि बिमाया खोब इसोर गिग्रा सासे आइजोमोन बिमामोन She was always encouraging her children to read God's word. बिथाङा बे नखरनि आइजो बिमाया गावनि फिसाफोरखौ अरायबो इसोरनि बाथ्रा गोथार बाइबेलखौ फरायनो थुलुंगा होबाय थायोमोन Well, just like we expect from children, they didn't always listen. दा जेरै जोंबो जेरै आसा खालामो Especially one of her sons used to get irritated and quarrel with her mother on this. With his mother on this. बेबायदि थिनबाय थानायखाय बिथांनि सासे बेबायदि हौवासा गथ'आ एसे बोराबनानै बेजों एसे थरखा थरखि जादों Yes. And so life went on, but the mother suddenly had a stroke one day and she collapsed. हरखाबै बे बिमाया बेबायदि हरखाबै बेबायदि स्ट्रोक जानानै बियो बे नष्ट जादों She didn't die, but she went into a coma, unconsciousness. बिथाङा बेबायदि थैद्रायाखै थैनाया नाथाय बेबायदि जेबो बदा गैयै बेबायदि अबस्था बे जाहैदों The doctors tried everything, but she couldn't be revived. डक्टरफोरा गोबां नाजासेयावबो बेबायदि जेबो हुस गैयै बेहुस जानायनिफ्राय आरो जेबो खालामनो हायाखैमोन The family just decided to keep her alive through various medical means, and so they guarded her every day. आरो बे आइजोखौ जेने तेने जेरैब्लाबो गोथाङै लाखिबाय थानो थाखाय गोबां रोखोमनि बेबायदि राहा लामाफोरखौ लानानै बेखौ जोथोन लाबाय थानाय जादोंमोन The family members took turns to sit by her bed, and even the doctor said, you think she may not hear, but just talk to her and make sure that she knows that someone is around her. दा नखरनि मानसिफोरा बेबायदि मोनसे सिरियास अबस्थायाव सैनांनानै थानाय बेबायदि बेहुस जानाय बेबायदि बिमाखौ सासे आइजोखौ बेबायदि थाङो जोथोन लायो आरो डक्टरफोराबो बेखौनो परामर्श होदों जे बियो रायलायनो हालागि दाहा नोंसोरनि रायलायनायफोरखौ खोनालागि दाखोना नोंसोरो बेजों रायलाय जाहाथे बियो मोनदाङो जे गावनि सोरगिदिं गावखौ जोथोन लाग्रा नायग्रा मानसिफोर दङ बेखौ जाहाथे मोनदाङो नोंसोर बेखौ खालामबाय था होननानै परामर्श होदोंमोन जाहैबाय When the son's turn came, he was saying, what will I tell my mother? दानिया जेब्ला बै सासे हौवासा गथ'आ नायफैदों बे समावहाय बे एसे गोनो गोथो जादों दा आं आइखौ मा बुंगोन He had a great idea. He said, I will read from the Bible because my mother used to love reading the Bible. बेयो बेबायदि हरखाब मोनसे सानखांनाय फैबाय बुद्धि फैबाय बुंनो थाखाय जे आङो बाइबेल फरायसिगोन मानोना
आंनि आइया बाइबेलखौ खोब फरायनो ध्यान खालामनो बियो मोजां मोनग्रा सासे मानसिमोन होननानै And so every time his turn came, he would open the Bible and just read out, Mother, I'm reading from here. And he would read every time. जेब्ला बे सासे फिसाला गथ'आ बिमाखौ नायनाय बेबायदि नायनो फैनाय जायो बे समाव बियो गाव साननानै थि खालामखानाय बायदि बिमाखौ गाबज्रिनानै बुङो जाबाय आयै नै आं उमुक बिदि बिजाबनिफ्राय बिदिनिफ्राय बिदिसिम फरायसिगोन होननानै फरायो This went on for many months. आरो बेबायदियैनो माखासे दानफोर जालांबाय He thought he was doing it for his mother, but God's word began to speak to him. बे फिसालाया सानदोंमोन बेबायदि साननानैसो मावदोंमोन जने जास्ट बिमाखौ एसे गोजोन होनो थाखाय बिमानि थाखायसो मावबाय थादों होनना सानदोंमोन नाथाय हरखाबैनो बे फरायबाय थानाय माखासे दानफोर सानफोर फरायनाया बिनि जिबनाव गेदेर खामानि मावदोंमोन He was so touched by God's word, he was changing. आरो जेब्ला बेबायदि इसोरनि रावखौ फरायबाय थादों बिनि जिबनाव इसोरनि बाथ्राया दांदों आरो बिनि जिबनाव मोनसे गुस्लायनाय जिबन जादोंमोन The mother finally died after about a year. She never recovered consciousness. बेयो गावनि सैनांनायनिफ्रायथ' माब्लाबाबो बेबायदि सोखा जानायखौ मोनाखिसै बोसोरसेसोनि उनाव बिनि बिमाया थैनानै थांदों In the funeral, her son gave a wonderful testimony. जेब्ला बे बिमाखौ फबनायनि बेबायदि गिर्जा खालामनाय जादोंमोन फबनाय जादोंमोन बे समाव मोनसे सायख' बे बिसाज्लाया होदोंमोन सोमोनांथाव मोनसे सायख' God's word has changed me, he testified. बेयो साखि होदों इसोरनि बाथ्राया आंखौ सोलायबाय I thought I was doing a favor reading to my mother, but I got changed. आं सानदोंमोन आङो आइखौ मोजां मोनहोनो थाखाय फरायदों नाथाय बे फरायनाय इसोरनि बाथ्राया आंनि जिबनाव बेबायदि दांदों आरो आंनि जिबनाव सोलायनाय लाबोदों And he turned with tears in his eyes to this mother lying in the coffin and said, Thank you, Mom. Thank you, Mother, for encouraging me to read God's word. आरो बे बिसाज्लाया बिमाखौ दोननाय कफिन खाथियाव थांनानै बेयो बिमाखौ बुंदों साबायखर आयै साबायखर धन्यबाद आयै नों आंखौ इसोरनि बाथ्राखौ फरायनो थुलुंगाबाय थानायनि थाखाय Beloved brothers and sisters, Boro brothers and sisters, read God's word and let it change you. आंनि अनजाग्रा बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोर बे इसोरनि बाथ्राखौ नोंथांमोना फराय जेब्ला फरायगोन बे इसोरनि बाथ्राया नोंथांमोनखौ बियो सोलायहोगोन गुस्लायहोगोन You know, we are looking forward to the future and we are dreaming big dreams. जोङो बेबायदि जोंनि जिउ दावबायनायाव जों दंबाय थायो आरो जोंहा मोनसे सिमां दङ बेखौ जों होसोगासिनो दङ We want to reach high, soar like the eagles in the big sky. जोङो बे जोंनि खर' सायाव थानाय गेदेर अख्रांमायाव मासे खुरुवा दाउ बायदि जोङो बिरखोलांनो जोंहा हास्थायनाय दङ With God's strength, with God's help, this is possible. आरो इसोरनि बे गोहो बोलो बिनि हेफाजाबजों जों गोजौसिनाव बिरखोलांनाया बियो जाथावगौ आरो हाथावगौ But we can do so, we can connect to God only as we continue to live in Christ, rooted and built up in Him. नाथाय जोङो बेबायदि जागोन जेब्ला जों इसोरजों अरायबो जेब्ला जों सोमोन्दोआव थागोन आरो बेखौ फोथायनायाव जेब्ला जों बिनियाव गोगोमै जों रोदा सुगोन Become lovers of God's word. इसोरनि बाथ्राखौ अनग्रा जों जानांगौ अनजाग्राफोर Obey and follow His words. आरो बे इसोरनि बाथ्राखौ बिनि फोरोंनायफोरखौ नोङो मानिनानै सलि Learn to submit under the power of God's word. आरो इसोरनि बाथ्रानि बोलोआव नोङो गावखौनो गुरै खालामनानै गंग्लायनानै गावखौ गथाय Then you can become a people that God will use for His great purposes. आरो जोङो जे बेबायदि जेब्ला जों गावखौ आबुङै जों इसोरनो गथाय सोनानै बिनि बोसोनखौ जेब्ला जोङो मानिनानै सलिगोन इसोरा गावनि गेदेर थांखिखौ मावफुंनायाव बियो नोंथांमोनखौ जों बयखौबो बाहायगोन Living strong spiritual lives, deeply rooted in the Word of God, my dear brothers and sisters, is my prayer for Bbca. Bbcaनि थाखाय आंनि आर'जआ बेनो जे साफ्रोमबो बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव फोथायारिफोरा बेबायदि जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै इसोरनि बाथ्रायाव ध्यान खालामनानै इसोरनि बाथ्रानि फोरोंनाय बादि बेबायदि फोरोंनायाव गोगोमै फोथायनानै रोदा सुनानै जिउ खांनायानो आंनि आर'ज Amen. आमेन
जोंनि मानगोनां आलासिखौ हामबायहोनो गोबांथार खस्थ' खालामनानै जोंनो प्रग्रामाव जिबादि बिसयखौ होबाय बे बिसयखौनो खेबखांनानै बिथाङा मोजांथार जोंनो बेबादि इसोरनि राव लाबोबाय आरो दानस्लायग्रा बिथांखौबो आं हामबायहोयो इसोरा गिदिर आशीर्बाद होथोंसै आं हामबायहोयो दिनै बे उपासनायावहाय प्रथमनिफ्राय जोबनायसिम नोंथांमोना धर्जयैनो जिरायनानै थाबाय आरो फारिलाइयाव जि भाग दङ बेखौ गोबां बयबो गावबा गावनि फारिलाइयाव होजानाय भागखौ लाबाय बिबानाखौ बिनि थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो हामबायनानै बाख्नायो जोंनि रोजाबग्रा दल आरो मानगोनां सेक्रेटारि गावनि बिबानखौ आरो बेबादिनो आफादगिरि बिथांमोना गावबा गावनि बिबानखौ लाजोब्बाय बिनि थाखाय आं हामबायहोयो दा जोबनायाव जोंखौहाय आर'जजों बिदाय होगोन जोंनि बिनानाव अनिमा बसुमतारी बिथाङा आर'ज खालामनानै जोंखौहाय बिदाय होसिगोन हामबायसै आरो आं खनसे सम लाबावनाय जाबाय आङो माखासे मिथिहोनायफोर मिथिहोनो जायफोरा अफारिं खांखांनानै उनावहाय बे पेन्डेल सिङाव हाबफैदों आरो अफारिंखौ होनो मोनाखै बे अफारिंनि थाखायहाय बै उनजोंहाय भलन्टियारफोरा माबानानै दङ नोंथांमोना होलांनो हागोन आरो बेजों लोगोसे आं दहाय बुंलांखादों सोरबाया गोदान फैबाय बिसोर खोनायाखै जानो हागौ जोंनि कालचार प्रग्रामा 2:30निफ्राय जागोन 2:30निफ्राय नोंथांमोना नायलांनो हागोन आरो नोंथांमोना बहाय बाहागोबो माबानो हागोन नायनानै आरो आङो दा मोनानि प्रग्रामखौहाय खोन्थाहरनोसै जोंहा दा साटारडे इभिनिं सार्भिस 12 थारिख 6टानिफ्राय 8टासिम जागोन सार्भिस लिडार मेसेज प्रतिका नार्जारि प्रसारिका WCनि ओमफ्राय मेसेजखौ लाबोगोन मिस्टार आजिज बसुमतारी आंनि मिथिहोनांगौआ बिसिमनो जों आर'ज खालामि जोंनि सोरगोआव थानाय गोथां अनसुला इसोर आफा नोङो सोमोनांथाव प्रभु नोंखौ जों दानो बाख्नायो प्रभु जिसु आफा मानोना आफा नोङो सोरजिगिरि नोङो रैखागिरि नोङो बासायगिरि प्रभु आफा जों बिनि थाखाय नोंखौ हामबाय होनो प्रभु जिसु आफा जोङो गोबाव बोसोरनिफ्राय जों नेनानै दंमोन बे हिराथि जुबिलिखौ मोननो थाखाय दिनै आफा जोङो गोबां मानसिफ्रा दिनै बे जुबिलिखौ मोननो थाखाय दिनै नेनानै दंमोन नाथाय आफा बिसोरो नोंनि लिंनाय बादि दिनै बे माखासे मानसिफ्रा बे बुहुमनिफ्राय आफा थांनो गोनां जाबाय नाथाय आफा जोङो दिनै खाफाल गोनां प्रभु बिनि थाखाय जों नोंखौ हाजासे हामबायनो प्रभु जिसु आफा नाय बेयाव दिनै बे पेन्डेलनि सिङाव प्रभु जोङो आफा थांनाय आफा मैया मोनाबिलिनिफ्राय दा बे सुनिबार सानजौफुसिम गोबां गुबुन गुबुन मण्डलि फेल'शिपनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय दिनै जायफ्रा नोंखौ खुलुमो बाख्नायनो सफैबाय प्रभु आफा बे गासैबो आफा जोङो आफा जोंनि मानसिनि नाजानायजों नङा प्रभु आफा बे गासैबो नोंनि साननाय बादिसो जायो प्रभु जिसु आफा जों नोंखौ हामबाय होनदों प्रभु आफा जोङो गोलाव बोसोर जोंनि जिउ हान्थिनायाव समाव जोङो आफा जोंनि जिबनाव फेलें जाबोबाय प्रभु दिनै बे जुथुमायाव प्रभु दिनै ओरैबादि जोंनि गोबां आइजोफोर बायग्लिनाय गोसो लानानै फैदों प्रभु आफा इसोर दिनै नोंनि आफा जि फिसाफोरनि दाराय दिनै आफा जुबिलिनि जि टीम प्रभु बे टीम बादि आफा साफ्रोम आइजोफोरखौ दिनै जिबनाव दिनै लुखांफिननो थाखाय
दिनै आफा नोंनि बाथ्राफोरखौ जायफ्रा लाबोबाय बे बाथ्राफ्रा आफा जोंनि अन्तरफ्राव दिनै आफा नोङो दोननो हानायफोरबायदि नोङो जों साफ्रोमनोबो नोङो आशीर्बाद दान खालाम मानोना आफा गोबां आफा इस्राएलफोरा दुखु खस्थ' मोननांदोंमोन सैनांदोंमोन प्रभु मिसर देशआव नोंनि अननायखौ बिसोरो मोननानैबो बिसोरो नोंखौ बावगारलांदोंमोन प्रभु दिनै आफा जोंनि थाबोनाय दिनफ्रावबो आफा जों नोंखौ बावगारलांदोंमोन जोङो दिनै आफा जोंनि रुइनाय देहाफोरखौ जोंनि बायग्लिनाय जिबनखौ नोङो गथायदों मानोना आफा नोङो दाखांफिनग्रा रुवायनाय आथिं आखाइफोरखौ नों गोख्रों खालामग्रा गोथां इसोर नोंनि जि बाथ्रा प्रभु बे बाथ्रानि जुगिदि आफा नों जोंनि गोसो जोंनि जिबनफोरखौ नोङो फोगोमफिनदो आरो नों गोख्रों जिउ खांनो थाखाय साफ्रोम आइजोफोरनि जिबनाव नोङो आरोबाव नों आशीर्बाद हो बाखि सम आफा आरोबाव नोंनि बोलोग्रा आथिं गुदियाव गथायदों आरो